Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। BTR आव गोदान नेशनल पार्क फोसावबाय। BTR हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मैया 5 जुन मुलुगनां आबहावा सानखौ लोब्बा लाखिना क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमना रेन्जखौ आसामनि 6थि नेशनल पार्क महरै गनायथि होबाय। मख'नो गोनांदि बे फरेस्ट रेन्जआव मोननो थाङै सना गाब मोख्रा एबा गल्डेन लांगुरनि थाखाय मुंदांखा। नेशनल पार्क फोसावनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारजों लोगोसे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो नखर मन्त्रि अमित शाह मोनखौ गांसे प्रेस बिबुंथिनि गेजेरजों साबायखर बावहरदों। नैथियाव दङ। चिराङाव सानै दुथाङा सासे आइजोखौ खावनानै लाङो। चिरां जिल्लानि बिजनी 2 नं दरंगानि थागिबि प्रशान्त मण्डलनि बिसि फलनि मण्डलखौ शुक्रबार खालि हराव गावनि न'निफ्राय सानै दुथाङा खावनानै लांना बुथारनो नाजादोंमोन। जाथायखौ फोरमायनाय बादिब्ला सानै गथ'नि बिमा 25 बोसोर बैसोनि फलनि मण्डलखौ ओंखाम जानो होननानै न'नि उनथिं बासन सुनो थांदोंमोन। बे समावनो सानै दुथाङा आइजोखौ गामसाजों खुगा मुथिनानै आखाइ खानानै दैमा जिङाव लानानै थाङो। दुथां सानैया आइजोखौ बुथारनानै हायाव फबनानै दोननो नागिरदोंमोन होनना आइजोआ अजद होयो। आइजोखौ बुथारनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय दुथां सानैनि आखाइनिफ्राय खारखोमा लांनो हायो आरो जिउ रैखा खालामनो हायो। आइजोआ खारखोमानानै न'आव सहैनायनि उनावसो गासैबो जाथाया सोराङाव फैयो। मख'नो गोनांदि दुथां सानैया मानि जाहोनाव आइजोखौ बुथारनो नाजादोंमन दासिमबो जेबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। आइजो फलनि मण्डल आरो रायजोआ मोनसे केस होदों। बे केसनि सायाव बिथा खालामनानै बर' बाजार पुलिसा दायनिगिरि सुजित दास आरो सुनिल बिश्वासखौ खादों आरो दासान्दि बिसोर सानैखौ पुलिसा सोंथि खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। थामथियाव दङ। बाथाखौ हाग्रानिफ्राय फैफिननो खावलायदों। मैया BTRनि गाहाय खुंगिरि प्रमोद बर' आरो हाग्रा बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रन्जित बसुमतारिया मानास नेशनेल पार्कआव मोनसे सावराय जथुमाव बाहागो लायो। सावराय जथुमनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमोद बर'आ BTR ओनसोलाव उदखारि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनायनि सार्थआव गोदानै जोनोम मोननाय बाथानि दैदेननाय NLP उदखारि हान्जाखौ सावरायलायनो थाखाय फैनो खावलायो। BTRनि गाहाय खुंगिरि प्रमोद बर'आ लोगोसे टेट आनजादनि सायाव बिथाङा बुङो दि BTR ओनसोलाव असमिया आरो बर' बिजोङाव टेट आनजाद खुंफुंनाय जागोन होनना लांदां जानानै थानाय पस्टफोरखौ नायनानै गोदान बिजाथि थिसननाय जागोन होननानैबो फोरमायो। ST एबा SC होननानै BTRआव जेबो जर'खा टेट आनजाद खुंफुङा होननानै रोखा बुंथियो प्रमोद बर' बिथाङा। ब्रैथियाव दङ। फावखुंगुर PLB पुरीनि बेरेखा उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजद पुलिसा हमदों। हिन्दी सिरियाल नागिन 3नि फावखुंगुर PLB पुरीखौ पुलिसा हमदों। सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजदाव हमजादों फावखुंगुरा। 4 जुन खालि हराव मुम्बाइ पुलिसा फावखुंगुरखौ हमो। जाथायनि बागै जिनाहारि खालामजाग्रा हिनजावसाया पुलिसनो फोरमायनायनि उनावनो पुलिसा फावखुंगुरखौ हमनानै लाङो। उन्दै हिनजावसाया बुङो दि गारिनि सिङाव गिबियावनो गाज्रि खामानि मावदोंमोन आरो उनाव बियो खनले जादोंमोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।